दा बियो जोंनि बर' हारिनि रायजो जानायनि माबायदि न' लुयो बिनि सोमोन्दै बिथांमोना देखायदों दा बेखौ नोंसिनि सिगाङाव नैबे बिथाङानो नोंसिनो मोजाङै डिटेल्स खिथासिगोन नोंथांनि मुङा मामोनलाय रन्जित नार्जारि जायगाया नर्थ रौमारि बिथाङानो गासिबो डिटेल्स खिथाजोबसिगोन जोंना दा बेखौ दैमुगुरि हिसाबै नाम लादों औ दा नैबेहाय जाहैबाय गाजेननाय लोगो लोगो दुवारि होनो बेखौ औ आगदुवारि बेयाव गानायाव जुदि फुक्ति खालामलाङाबा न'खर हाबोबा आन्दायहैगोन औ नैबे न'नि डिटेल्सनि सोमोन्दै नैबे आदायानो गासिबो खिथाजोबसिगोन जोंनो थाबायलांसै दा नैबे न'आव हाबजेननायखौ होनो दुवारि बारनाय लोगो लोगो जोङो मोनगोन दैखर सुनानै जाहाथे न'आव हाबनो हायो आरो बेनिफ्राय मोनबाय ओरै थाबाय खोलाहा रुमाव सौरा न' जोंनि बर'नि आलासिफोरखौ जाहाथे माने बाहाय सोनानै दोनफैनो हायो बा आलासि थानो हायो बे जाबाय खोलानि न'आव सौरा न' बेनिफ्राय सौरा न'नि खामसालियाव थाबाय एम्फौ दान्दो एम्फौ जालि बे एम्फौ जालिखौ जोंनि बर'फ्रा फिसियो दा बे एम्फौ जालि बाहाय बे एम्फौ जालिया जेला मोनबाय बिदिनो गोजौ ना बे एम्फौ जालियाव जोंनि बर'फ्रा एम्फौ लायोमोन गोदो दा एम्फौ जालिया बेबायदि खानानै दोनो दा बिनिफ्राय नैबेखौ होनो सौरा न'नि खामसालि जिहेथु माने जोंनि बर'आव होनो मोसा गालगाब बे मोसा गालगाबाव जोंहा बर'आ जि दायो बे जि दानायखौ देखायदों दा बे जि दानाय माबा थाबाय खोलाहा थाबाय जोंना मोसौ गलिजों लोगोसे थाफाबाय मोसौनो होनो थाखाय जिगाब माइहुं हुंनाय बेखौ होनो माइहुं नैबे बाइकआलाय बे बाइकआ नङा माइहुं थाबाय आरो नैबे जाहैबाय दाउखि गन्द्रा जिहेथु माने जोंनि दाउ गन्द्रा होनो बेखौ बे दाउ गन्द्रा दाउ दोनो बिनिजों लोगोसे साइडआव मोसा गालगाब बन जाबनानै दोनग्रा सां बांला बायदि जाहाथे जोंनि बर'फ्रा गोदो बिदिनो लुयोमोन दा बन जाबो दा नैबाहाय आरो जोंनि बर'फ्रा बाख्रि बाथौनि सानजाहा बाख्रि थायो बाख्रिनि सेराव आथाल बे आथालाव जोंनि बर'फ्रा मा जन्थ्र बाहायो संसार जानायाव दा बेफोरखौ जोङो बेहाय देखायदों दा नैबेहाय जन्थ्रफोरनि नामखौ आं खोन्थानानै होनोसै नैबेखौ होनो जोंनि बर'फ्रा गोदो हाग्रायाव सिखार खालामोमोन खैसार होनो दा नेवलाय सायोमोन एन्जर सायोमोन दा बेबो खैसार दा बिनिफ्राय नैबे जाबाय माइ हथुमग्रा रयना बेखौ होनो रयना आरो नैबे जाबाय हाग्रा हयो बे हालेवनायाव खेथि मावनायाव जाहाथे हाग्राखौ सिखाङोबा जों हथुमनानै बेजों साफा खालामो बेनि नाम बेयो जाहैबाय हासिनि दा नैबे मैजों जाहैबाय हालेवखांनायनि उनाव मै होयो समान जानो थाखाय दा बेखौ हाग्रा जमा खालामनो बा हाखौ समान खालामनो थाखाय गोदो गोदाय मैखौ दांखुरजों बोयोमोन बे दांखुराबो दा दहरजों बोयो दानि जुगाव दा नैबेखौ होनो दांखुर दा बेनिफ्राय जोंनि बर'फ्रा नैबे माइरं जावो बेखौ संग्राय बे जाबाय सान्द्रि आरो नैबे खखा जेला आसिन कातिकआव फैयो अब्ला नाया नामायलाङो बे नामायलांनाय समाव जोङो बे खखाखौ सानानै आजावनानै जायो दा बेनिफ्राय नैबे जाबाय हुकेन बेखौ माइ जिगाबखौ खायनानै बेजों साफा खालामो आरो नैबे जाबाय जोंनि सेन जाय जोंनि बर'फ्रा सैथ्र बैसागआव ना दावखोनाय समाव जोङो सानानै जायो बे जाबाय सेन बेनिफ्राय बे जाबाय बेदा गोदोनि समाव जोंनि बर'फ्रा आसु माइ फोयोमोन बे आसु माइयाव माइ रोजा जानाय आरो हाग्रा दुनायखौ बेजों हासिनिजों हनानै साफा खालामो आरो माइखौ गेसें खालामोमोन आरो नैबे जाहैबाय जोंनि गोदो गोदायनि बर' बोराय बुरैया आबै आबौमोनहा गरखा दामै दामै बैसागु मोसायोमोन बे जाबाय गरखा आरो नैबे सिल्लि जोंनि गोदोनि आबै आबौमोनहा जोंखौ आइ आफामोनहा जोंनि बर'फ्रा ना सारनानै बे सिल्लिजों ना सारनानै ना हमनानै फाननानै जायोमोन दा बे सिल्लि आरो जोंनि नैबे जाहैबाय नांगोल बे नांगोल हालेवग्रा बेखौथ' मिथिखागौआनो जाहैबाय आरो बै जाबाय सान्दांगाया जाबाय माइ जिगाब सालिनानै माइखौ जाहाथे साफा खालामो बेसर जिगाबखौ सालिनानै साफा खालामो अमा फोराननाय बेदर फोराननाय बाहाय बाहायो आरो नैबे जाबाय गायहेन उवाल गायहेन
फिथा सिथाव जोंनि अनला ओंख्रि संग्रा आरो नैबे जाहैबाय बेसर सरनानै जि बेसर मुथा माबा बजा बे बेसर बजाखौ बाननानै रोगायो बे मोनसे बावखा आरो बे जेखाइ खबाइ जोंनि बर'फ्रा ना गुरो दा बे हिसाबै बे जेखाइ खबाइ बेखौथ' मिथिखागौ आरो नैबे जाबाय जोङो बर'फ्रा नाफाम हासुं बानायो बे नाफाम हासुंनि थाखाय बे हासुंनि स' देखायदों आरो नैबे बर'फ्रा जोंना बेदर फिसा गोदानानै जायो थांगोन बियो आरो नै बियो जाहैबाय जोंनि बर'फ्रा गोदोनिफ्रायनो हेसाक बाहायनानै बा टर्च लाइट बिदिनो लाइट बाहायना अरजों मोनायाव ना गावनानै जायो बेखौनो जाख्रा आरो बाथुल आरो नैबे खारदै जोंनि बर'फ्रा खारदै अनला ओंख्रि जानायाव बाहायो सबाय ओंख्रि जानायाव बाहायो बे खारदै जोंनि बर'फ्रा बेबायदि नालेंखर थख'जों गोदो सरनानै फिल्टार खालामनानै खारदै बहनोमोन बे खारदै फिल्टार जानाय खारदै बियो बे जाबाय जोंनि बर'नि अनला ओंख्रियाव बाहायो सबाय ओंख्रियाव बाहायो बिदिनो नारजि ओंख्रियाव बाहायो आरो नै बेयो जाहैबाय जोंनि बर'फ्रा गोदो मै होनायाव बेसर हालेवोबा हाथर लुन्दुर लुन्दुर जायो बेखौ देख्रुबग्रा हाथुरा बियो बेसर देख्रुबग्रा बेसर हाथर देख्रुबग्रा आरो नैबे जाहैबाय जोंनि सिंखाय आरो बावखा बे सिंखाय आरो बावखाजों जोंनि गोदो आबै आबौमोनहा माइ बस्था बाननानै बाजाराव फानोमोन मैगं थाइगं खादायाव बाननानै बाजाराव फानोमोन बेजों दा नुनो मोनला आरो नैबे जाहैबाय मुफुर खफ्रि बे खफ्रिया जाहैबाय खर'आव सान्दुं गरमनि समाव खर'आव हमनानै बेजों आलि दानो आलि खोयो बेयो जाबाय सान्दुंखौ बासायो एबा खर'खौ सान्दुंनिफ्राय बासायो आरो नैबे जाहैबाय खेरेफा जाय जोंनि आबै आबौमोनहा गोदो हाल मावनानै खेथि मावनानै जेलानाखि न'आव फैयो मोनाबिलि समाव सौरा न'आव जिरायनानै फाथो फाखायोमोन बेजों दहर मोसौ दिरुं दहर बाहायोमोन आरो नैबे जाहैबाय जोंनि मैगं खादा जोंनि बर'फ्रा मैगं खादा बेजों मैगं हानानै सुनानै बेजों मैगं सुनानै बाहायनानै जायोमोन आरो नैबे जाबाय खासि बे खासिया जोंनि माइ हानाय हाग्रा हानाय थुरि हानाय खासि हानाय बेयाव सोलिजोबो आरो नैबे जाबाय जोंनि जानथा गोदोनि आबै आबौआ थिंख्लियाव जौ बिदैखौ बे जानथाखौ खर'आव सोनानै बेखौ फिल्टार खालामनानै जौ बिदै बर'नोमोन बेजों लोङोमोन आरो नैबे जाहैबाय लौथि दिरुं बेथ' गोदोनिबो दानिबो सोलियो आरो नैबे जाबाय आबै आबौना खुन्दुं थफ्लाखौ बेबायदि जलंगा आलायनानै दोनोमोन जलंगा मना होनो आरो नैबे जाहैबाय दना आरो नैबे जोंनि जौ अफ्रियाव जौआव फोनग्रा जिहेथु एमाव बियो जोंनि जौ बानायग्रा एमाव बर'नि आखाइजों देनाय मुलिया बेनो औ एमावनि मुलि बियो आरो नैबे जाबाय दना गोदाय दनाखौ जोङो बर'फ्रा हाबायाव साहा लोंनाय आरो दै लोंनायाव बाहायोमोन दा ओंखाम जानायाव लाइखं खुयोमोन दा लाइखं खुनायजों लोगोसे नैबे दनाया साहा लोंनाय आरो दै लोंनायाव बाहायोमोन आरो गोदोनि समाव फानद्रा हाबा भज बेफ्राव बे दना हिसाबै बेखौ बाहायोमोन दा बाथौनि सानजाहा जोंना बाख्रि थायो बे बाख्रियाव माइ जमा खालामनानै बोसोराव मावनानै मोननाय माइखौ जाहाथे जमा खालामनानै बिनिफ्राय जोङो बरननानै जायो बेनो जाबाय बाख्रि आरो नैबे जाहैबाय जोंनि गोदो गोदाय बर'फ्रा माइ जोलैखौ बेबायदि जिगाबजों दुमनानै माइलि दुमनानै जोंनि माइ जोलैखौ जोथोन खालामनानै दोनोमोन बे जाबाय माइलि जोंनि गोदो गोदायनि माइलि बे जेलानाखि माइ फोनायनि सम जाबाय अब्ला बे माइलिखौ सोमनानैसो जोंनि बर'फ्रा माइ जोलैखौ दैखोयोमोन दा बेनिफ्राय नैबे जाबाय बाख्रिनि आगान होनो बाख्रि आगान होनो जोंनि बर'आव बाख्रिनि आगानाव माने अनेकथा बुस्थुखौनो दोनो मैगं थाइगं बायदिसिना जन्थ्र फन्थ्रखौ जोंनि बाख्रि आगानाव दोनो दा नै बिनि थाखाय जों बे खुमब्रा थाइसे आरो नैबे थारुन दरसेखौ जों सापस देखायनो थाखाय दोनदों आरो दा बेबायदि दोनो हिसाबै सिम्पोलै दोनदों आरो नैबे जाबाय मुफुर खफ्रि बेयाव सान्दुं अखा बार बे अखा हानायाव जाहाथे माने अखानिफ्राय रैखा मोनो बे हिसाबै जोंनि बर'फ्रा बेबायदि खफ्रि हेबनानै खर'आव हमनानै नांगोल हमनानै हालेवनायाव सुबिदा मोनो बे सुबिदानि थाखाय बे खफ्रिखौ हमोमोन आरो नैबे जाबाय माइ बजा दुब्लिनिफ्राय माइ बजा बाननानै लाबोग्रा बावखा बे बावखा आरो नैबे जाहैबाय जोंनि दानि जुगावथ' बे दनखौ बाहायला
दा बे दनानो जाहैबाय गोदोनि समाव सेर फारला गैयामोन सेर फारला गैयिनि जाउनाव जोंनि नैबे दनजोंनो गासैबो बेबहार खालामजोबोमोन जोंनि बर' बोराइनि नियमाव बे दनानो जोंनि माइ सुनाय माइ हरनाय दैखोनाय बे गासिबो दननि सायाव बाहायनाय जायोमोन बेनो जाहैबाय दन आरो नैबे खादा सथ' खादा होनो बेखौ जेनेबा माइ हानग्रा जेनेबा बाख्रिनिफ्राय माइ हाननाय आरो सोनाय बेबो जाबाय जमा खालामनाय बेयो खादा बेखौ होनो खादा आरो नैबे जाबाय नारजै जोंनि बर'फ्रा नारजै जायो बोसोर बोसोर फोराननानै बे नारजिखौ फाथोखौ फाथो गोखाखौ फोराननानै दोननानै जाहाथे माने बेखौ गोसोखांबानो जोंनि बर'फ्रा बेदरजों बा अमा बेदरजों अमा मेजेमजों बेखौ माने नारजि जायो बे जोंनि बर'नि नारजै बे जाबाय जोंनि बर'नि नारजै बेखौ होनो बोसोर बोसोर दोननानै जानो हायो बे जोंनि बर'नि नारजै आरो जोंनि बर'फ्रा बेबायदिनो बाख्रि आगानाव फाथिसिना बेखौ दैज्लाङाव अर सुनो जेनेबा दुब्लियाव साहा लोंनो लांनाय आरो न'आव अर सुनायाव बे फाथिसिना बाहायोमोन बे फाथिसिनाखौ बिदिनो बाख्रि आगानाव दोनो गलियाव दोनो आरो ओंखाम संग्रा उखुमाव खागदावनानै दोनो बे जोंनि बर'नि नियम दा बे बाख्रिया थांबाय बाख्रिनि साहा जेनाखि सान्दुं नांनाय फुख्रिया जाबाय सान्दुं नांनांगौ हिसाबै जोङो फुख्रिखौ साहा साइड बा खोला साइडआव दोनो बे हिसाबै माने ना फिसिनोबा सान्दुंबो नांगौ जायो बिनि थाखाय जों फुख्रिखौ सानजा साइडआव दोनदों आरो नैबे जाबाय बारि बेंग्रा बे जाबाय बिस्वहरि मनसा देबि बेनो जाहैबाय जोंनि बर'नि बारि बेंग्रा होननानै बुङो बेखौ बिस्वहरि बेयो गासैबो जोंनि बर'आनो जा गुबुनानो जा जे जोंनि मावनाय दांनाय थांनाय फैनाय जोंनि मोजां गाज्रि बार गाज्रि अर गाज्रि गासैबो बेंनानै लाग्रायानो नैबे जोंनि बिस्वहरि बेनो जाहैबाय जोंनि बारि बेंग्रा बेयो जाहैबाय जोंनि बर'नि न'खर बारि बाउन्डारखौ बेंनानै लाग्रा बे जाहैबाय दा बेयो ओरै बे मा मोदाय दङ दानिफ्राय बाहाय बाव बिस्वहरि बे बिस्वहरियानो मनसा देबि होनो बेखौनो बेनो जाबाय सती बिहुला जाय बिस्वहरिया जाबाय बिस बिदिनानि मालिक मनसा देबिया जाहैबाय धन दौलतनि मालिक सती बिहुलाया जाहैबाय नोंनि बे मामला मकदमा जायनाखि माने बिसार आसार खुंग्रा बेनो जाहैबाय मनसा देबि बे दावदाबा मोनसेल' बे हारसिंनो मोनथामनि रुप लानानै बियो खामानिखौ मावो दा बे सासेयानो बे बिस्वहरियानो औ बे धोरोमा जोंना बाथौ धोरोमानो बे बाथौनि बोरलि ना बिबारनि औ बिबारनि बे बोरलि आरो बिबार बे मोननैजों एखेयानो माथ्र माने बिसोर बोरलिया हायो जों हगारो बे आरो दा बेहाय खुनु डिफारेन्स गैया बे लावखार गसाइफोरखौ होआ नामा नोंसोर होजोबो गासिबो होजोबो बे बारियाव माने बागराजानियाबो उसुङाव होयो बागराजानिया दाउ गोजा ओमफ्राय माबानिया लावखार गसाइनियाबो गलियाव होयो गलि हिसाबै गलियाव हगारो जोङो दाउखौ बेबायदि आरो हगारजोबो दाउदाबा गैलाना बे माबाया बाहाय लावखार गसाइखौ जों बाहाय होआ माने गलियावसो होयो लावखारनिया बे गलियाव गुरुखिया लखि माने जों लखि बे जोंनि मोसौ बेंग्रा नालाय बियो दा बे हिसाबै गलियाव होयो बेनो गलियाव जाहोयो औ दा नैबे जाबाय न'मा न' बे साहाथिं न'मा न' थायो न'मा न'आ जाहैबाय इसिं आरो अखं होननानै बुङो बे सिङाव थायो इसिङाव थाहैबाय लखि आरो अखङाव थायो न'खर गारजेन जायखौ माने लखिया माबानिफ्राय सोनानै लाङो दा हाबजायो देखायजायो दे थारमाने जोंनि बे लखिखौ जों माबोरै दोनो बेखौ नायदो गाम्बारि खामफ्लायाव लखिया जिरायनानै थायो दा जोंनि दा बेनि आसारखौ लानानैनो दिनै जायनि थाखाय जोङो हाबा खुङोब्ला नैबे लखिया जेरै थायो गाम्बारि खामफ्लायाव गाखोनानै दा बे हिसाबैनो जों हिन्जाव गोदान लाबोयोबा जोंनि बे गाम्बारि खामफ्लायाव आथिं सोनानै जोङो साहानि न'आव बरायनानै सोयो दा थिग बेबायदिनो खेराइसालिनिफ्राय जोंनि बाथौसालिनिफ्राय जोङो बरायनानै नैबे लखिखौ न'मा न'आव सोयो दा बेजोंनो जोंनि बर'नि हाबानि ओंथियाबो सिखारो बे दावदाबा जाहैबाय बेहायनो संबोराय आइलें बोराय आग्रां बोराय बिसोर थायो बा मोनथाम दावदाब बे मोनथाम दावदाबनि गेजेरजोंनो जायखौ जोंनि मायाव बिनि ओंथियानो जाहैबाय
बे अदाबाव जाननानै जों मुथासे माइरंखौ जाहाथे संनानै मुथानै खालामनो हायो जायनि जोंनि बर' फिसाफ्रा जेनेबा सेरसे माइरं सङोब्ला जों हारसिं माइरंखौ जायोबा हारसिङाव जानो थोआ खिन्थु सेरसे माइरंखौ संनानै जाहोयोब्ला जों साथाम साब्रै जानो हायो बेखौनो होनदों जोंनि लक्षी दा जोङो बेहाय जाहाथे माने हिन्जाव हाबा जानाय हिन्जावा न'निफ्राय फिसाजोफ्रा बिलाइ हरदोंबा जों बेहाय हाबफिननो मोना आरो जाय न'खराव माने खालाय दैफोन जायोब्ला जों बे लक्षी न'आव हाबनो मोना आरो हिन्जावफ्रा मोनसे रग थायो बे रगआव थायोबा माइ हिन्दोखौ दांनो मोना बे लक्षी न'आव हाबनो मोना दा बिनि थाखायनो बे लक्षी न' जाय बे रुम मोनसेयाव अखङाव जाय न'खर गारजेनाव थायो बाहाय हाबनो मोनगोन खिन्थु नैबे लक्षी न'आव हाबनो मोना बे जानानै थायो दा बिनि थाखायनो बेनिफ्राय नैबे माइ हिन्दो बे लक्षीनि सेरावनो थायो बेखौ होनो दोमा बोराइ दोमा बुरै दा बे दोमायावनो जाहैबाय माइरं बे माइरंखौ जों लक्षी न'निफ्राय बरननानै सङो जायनि थाखाय बे गोथार जानानै थायो बै लक्षीनि दावदाब होगासिनो आदा लक्षीनि दावदाबा नैबेलाय बेनो औ बेनो लक्षीनि दावदाब ओमफ्राय बे मा होनोमोनलाय बे दावदाबा जाहैबाय बुरै माबाया संबोराय आइलें आग्रां बिसोरो माने जमुन लक्षी बिसोर थाजोबो आरो मोनथाम दावदाब थायो दाथ' सोरनिबा न'खराव बे जोमोन बोराय बुरैखौ सिङाव दोनलामोन ना दोनाबा माने मोनथाम दावदाब जानांगौ बाहाय मानो मोननैल' दावदाबजों थौआ ज'आ दा बिनि थाखायनो बेखौ दोननांगौ दा दोना मानसिफ्रा खिन्थु दोनाबा बे जिनिसा बोरैहाय मानो थौखौ नों जानोबा बे गोग्लैलांगोन दा बे हिसाबै बियो आदामोननि बे दावदाबा जाहैबाय बे लक्षी औ बे लक्षी मेन लक्षीया बे जाहैबाय औ जुथा गान जेबो नङा जेबो नङा दे खाबजों ओमफ्राय नैबे बे जाहैबाय माबा जमुन लक्षी बै आइलें लक्षी औ दा बे जेन'बा बाथ' बोलि होनायावथ' दाउखौ जेन'बा हाथारोना औ ओमफ्राय दा नोंसिनाव बाहाय मा जोंनाव बाहाय प्रसादजोंनो जाहोयो औ प्रसाद जाहोयो दा बे जाबाय अखं बेवहाय जोंनो माबाया न' गारजेना थायो जेनेबा फारसे लक्षी थाबाय फारसे न' गारजेन थाबाय आरो बे जाबाय उन्दुग्रा न' जाहैबाय गारजेननि बे उन्दुग्रा न' गावनि नांगौमानि सम्पतिखौ माबानानै लाबाय आरो नैबे जाहैबाय बेखौ होनो जोंनि गोदो बर'फ्रा साथि दोनग्रा बेखौ होनो बे जाबाय बे इसिं न'खौ होबथानानै लाग्रा बेनो जाहैबाय गार्ड मानो होनबा बियो दाहाब बोराइ दाहाब बुरै होननानै बुङो बेखौ जायनि थाखाय साहानि न'आव दाहाब होननानै बुंनाय नेग्राया जाहैबाय बे दाहाब बोराइ दाहाब बुरै होनो बेखौ दानि औ बे बाथि दोनग्रा न'आ मोनानि समाव बेहाय बाथि दोनो जायनि थाखाय बियो नेनानै थायो बेनो जाहैबाय दाहाब बोराइ दाहाब बुरै दानि जुगाव मानसिफ्रा बिनि नामखौबो मोननो थांला बेनो दाहाब बोराइ दाहाब बुरै आरो जोंनि बर'फ्रा जाहैबाय नै बियो सुनैखौ बेबायदि सुनै माबा हासुं खालामनानै दोनोमोन बे जाबाय सुनै हासुं बे सुनै हासुं बाहाय सुनैखौ जोंनि बर'फ्रा बेबायदि सुनैखौ फोमोननानै बिदि दोननानै सुनै जायोमोन आरो बेनो दा बे साहानि न' ओमफ्राय नैबे जाहैबाय ओंखाम संग्रा सोनाबहा थायो ओंखाम संग्रा बे ओंखाम संनानै जायो आरो नैबे जोंनि बर'फोरनि जौ मावनाय गोदो जोंनि बर'फ्रा जौखौ बेबायदि मावनानै फिसा फिसौखौ फोरोंबोयोमोन दाउ अमा लानानै दा बेहाय जौ मावबाय बेखौ दुमनाय बे जौआ दानि जुगाव पाइपजों मावो दा बे दुमनाय गोदो दुमोमोन दुमनायनि उनाव बिनि माबाखौ सिङाव फिल्टार जायो बे फिल्टारखौ खांनानै बेजोंनो जौ गोरान बरनो बे गोरान बिनिफ्राय बेखौ अफ्रि जेला बिनि अफ्रिया माबायो बेखौ बे अफ्रिखौ जों अमानो होयो अमा फिसियो बे अमानो आदार होयो बे अफ्रि आग्लायनायखौ जेनाखि मावनानै जों माबा अफ्रि जानाय बेखौ बे अमानो जाहोयो अमा फिसियो औ अमाखौ जोंनो लाबोदों जाहाथे जों माने गासिबो माबाखौ देखायनो हायो बे हिसाबै बैखौबो खिथादो आदा बे जाहैबाय बेथ' दा जोङो गामला हिसाबै गामला होबाय खिन्थु गोदो नावद्रा होयोमोन दंफांजों दानख'नाय नावद्राखौ होयोमोन अमा आदार होग्राखौ होनो नावद्रा दा बेखौ जों बानायस्लाबनो हायाखिसै दा बिनि थाखाय बे गामलाखौनो होनांगौ जाहैबाय सिगाङाव गावसोर लाबोनो होन्दोंमोन नालाय दा बे हिसाबै जोंबो नेनानै थादोंमोन हायाखिसै बेनिफ्राय बे जाबाय ओंखाम संग्रा बे ओंखाम संग्रा बे नैबाव जाग्रा आरो नैबाव संग्रा
माने फारसे संनानै फारसे जानाय दोनो थ' लांदां बिदिबाना? दा गैजोबला औ। दा नैबे दावदाब बेनो जाहैबाय बै इसिङाव जि दावदाब थायो औ। बे दावदाबानो जाहैबाय बे ओंखाम संग्रा दावदाब जेनाखि बे थौआ बाहाय फज'नानैसो माइरंखौ मुथासे माइरंखौ मुथानै खालामनो हायो बेनो जाहैबाय दावदाब बेजों रुजुनानैसो इसिं अखं होननायनि माबाया इसिंनि माबाया ओंखाम संग्रा सोमजिना बिनिफ्रायनो बे ओंखाम संग्रा जाबोदों आरो बै बाथौखौल' औ बेथ' होनलांखाबाय ओमफ्राय बै माबाखौ फाथो फाखायनायखौ होआखै ओरै एम्फौखौ होलांबायमोन ना आरो नैबे जाहैबाय सिलानि बाथौ बोराइ जोंनि बर'नि बाथौआ बेनो बेवहाय 16था खुन्थिया बान्दोबा दख'ना थायो बे 16था खुन्थिया जाहैबाय जोंनि बर' बोराइनि जिनाखि नियमाव न'खराव 16था खुन्थियाजों जोङो बान्दोबा दख'नाजों फायनानै दोनो बे 16था खुन्थिया 16थानि मोदायखौ बे आफा बोराइ बाथौआ आफा बोराइ बाथौखौ बेंनानै दोनो जाहाथे जेरैबो थांनो मोना बेयावनो जिरायनानै थानांगौ होननानै जोङो बै सिजौआ जाहैबाय जोंनि आफा बोराइ बाथौनि अबदान बे सिजौआनो जोंनि आफा शिबनि सिन्न दा बेखौ आरो बै जाथ्रासा जाहैबाय गोथार निस्थार आरो माबाया थुलुसिया जाहैबाय निस्थार जाथ्रासा जाहैबाय गोथार दा बे हिसाबै बे जाथ्रासियाव दा बै थुलसि गेजेरना सिजौआ जाहैबाय मेन आरो बैसोर जाहैबाय बे जायगाखौ गोथार खालामनानै दोनग्रा औ बेनो बे सारि उफाले 16था जे खुन्थिया गायनानै दोनदों बे 16था खुन्थिया गासिबो मोदाय दङ बे मोदाया जाहाथे बेखौ बेंनानै लानाय जे बे 16था खुन्थियाखौ जों जेलानाखि खेराइ खुङो अब्ला बिनि भागखौ बेयाव रानो 16था भाग रानो 16था माबाजों नै 16था भागखौ जों बे 16था खुन्थिया 16था खुन्थियाखौ भागाव राननानै जाहोयो आरो खेराइ खुङोबा बेनिफ्राय नैबे जाहैबाय साखिया जाहैबाय जोंना दा सोरबाया मोनसे होयो सोरबाया मोननै होयो सोरां माबा आलारि बाथि सावनाया बे जाहैबाय मोननै होनायनि खारनानो जाहैदों बिमा आरो बिफा जिहेथु न'खर संसार सलायोब्ला हिन्जाव आरो हौवा नङाब्ला संसार जाया बिनि थाखाय आरो बे संसाराव बिफाया होयो बोसोन आरो नोंनि जानाय लोंनाय गोहोखौ होगोन खिन्थु गियानखौ होयो बिमाया दा बे हिसाबै बे सोराङा मोननै जानानै थानाया दा मा होनो बे दाउथु बिखा बे दाउथु बिखा बे जेन'बा नोंसिनाथ' बिबारनि बे आलदा जायो नामा आलदा माने दा बोरलिया होयो ओरैजाय दमनायल' आरो बे जाहैबाय दाउथु बिखा होनोबा जाय बिखाया ओरै दमनानै माबालाङो बे हिसाबै बे गोदोनि नियमाव बेबायदिसो फायजोबखायोमोन दासो बेबायदि गेवलाङै दोनो दा बे गावबागाव गुरु बायखो बेखौ बुंनांगौबो जेबो एसेग्राब माबा नङा गावबागाव गुरु माबा थायो बियो दा बे आलिया जादों दा जोंनि बे बाथौआव जेसेबांनाखि 16था खुन्थिया जायोना बे 16था मोदायखौ राननानै जाहोनो थाखायसो बे आलिखौ होयो दा बै बे लक्षिखौ बेनिफ्राय दैखांनानैनो जों बरायनानै सोयो बे लक्षि सोनो थाखायसो बाव आलि होयो बे जेन'बा 16था फाथालि थायोना 16था फाथालि थायो मोदाय दङ ना आलदा मोदाय दंजोबो बे 16था खुन्थिया दंना बे 16था खुन्थियानो बिनि मोदाय बे 16था फाथालिया बे मोदाय बिनिनो बाहागो नोंसिनि बिबाराव बेखौ खेराइयावसो होयो बे खेराइबासो ओंखारगोन बिनि भागा बेखौ दा बाहायनो जाहोगानानै दङ बाथौआवनो ओमफ्राय बिनि माखासे लक्षिया जागासिनो दं लक्षिया सोनानै दोनखाबाय बिनिफ्रायसो जों लक्षिखौ दैखाङो नालाय दा बे लक्षियाव लांबाय आरो दा बे 16था फाथालिखौ जों बे बाथौआवनो जाहोयो दा खेराइ खुङोबासो बेखौ बुफ्रुनानै होयो आरो दा बिनि अर्थआ बे बाथौआवनो दङ आरो खुलुमनायाव बाहाय फालि गैया मानो होनबा बे 16था मोदायखौ जों बे मोनसेयावनो ज' जाहैयो आरो जेनेबा खेराइयावथ' जेनेबा खेराइयाव बे 16थाया ओंखारजोबगोन बोरलि होनायाव बे आलि मोनसेयाव मासे दाउ हायोना बे खेराइनायाव बे बोरलिबाबो बे खेराइनायावनो बे 16थायाव दाउ हालांबाय थागोन दा जों बाहाय प्रसाद जाहैयो दा जेनेबा मोनजेननायाव लोक्षिनि जायगा दं लोक्षि दं फार्स्टआव लोक्षि दं बेनिफ्राय बिदिनो बे लोक्षियाव जेनेबा लोक्षियाव माबा थालायावथ' ओरै मानैजों हाथारोना मानै हायो जोंनाव थालिर हाथा होयो जोङो प्रसाद होयो ओमफ्राय लोक्षिया मोनथाम जायगा दं ओरै खनायाव मोनसे ओमफ्राय मोनसे खनायाव आरो जोबनायाव खना बे जोबनाया जाहैबाय जोबथा सोरांनानै थिखोनाय जायनाखि जोमोन लोक्षि बेखौ जोबथानायाव थिखोयो आरो
जोमोनाथ' नोंसिना इसिं सिङाव दङ ना? दा इसिं सिङाव दङ दा बे जोमोना बेयावनो थाजोबो दा बेखौ जेलानाखि लोक्षिखौ जों खेराइ खुङो खेराइनिफ्रायसो बे बुस्थुखौ बोखांनानै सोहैयो नालाय दा खेराइया जेलानाखि खेराइ खुङो बे लोक्षिया इसिंनिया बेयाव जाफैयो आरो जोंनि बर'नि जि दानाय जोंनि बर'फ्रा आखाइजों दानानै माबायदि दिहुनो आगर आखाइ दा नायदो बेखौ आनारकुलि आगर होनो आनारकुलि आगराव माबायदि दायो जोंनि बर'फ्रा बेखौ नायनो हागोन गोदान आनारकुलि गोदोनिफ्रायनो दंखायो बे आगरा आनारकुलि होनो गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर'फ्रा आगर आखाइ एरनानै जि दाबोयोमोन दा बे दासिमबो सोलिगासिनो थायो नैबे जाबाय गरखा बेखौ गरखा नैबे गरखा खुन्थिया ओमफ्राय बे जाबाय गनसि आगरनि गनसि आरो नैबे जाहैबाय माबा बोखांग्रा नो बोखांग्रा गनसि जायनाखि बेखौ फाक खालामो बे थाद जाहैबाय बियो आरो नैबे जाहैबाय बेयो थाद गान्दै आरो नैबे गान्दै आरो नैबे नैबे गराय आरो नैबेखौ बौदांगि होनोमोन नामा ओमफ्राय बिसोरो माखु बेखौ मुस्रा नलि बेखौ नलि मुस्रा नलि माखु ओमफ्राय नै गनसिया गंबेसे दङ दा बे गनसिया गंबा दङ गंबानि आगर बियो गरखाया गंनैल' गरखाया गंनैल' गुनानि माने आगर बोखांग्रा जाहैबाय बियो दाना बै फाथो फाखायग्रा दंबावो नैबे जाबाय जोंनि बर'फोरनि एम्फौ बे जोंनि बर'फ्रा गोदोनिफ्रायनो एम्फौ फिसिनानै सोलिबोग्रा दा एम्फौआ जेखौ बिलाइ जानानै जेलानाखि बे दा बिमा जाबाय मोननोसै लोमबाय दा बे मोननाय लोगो लोगोनो माखासे अजा ओंखारबाय लोमबाय थोबनो लागै हमबाय दा बे थोबगासिनो दङ जेलानाखि थोबबाय नैबे फिथोबा जागोन बे जाबाय जोलै सुखांनाय फुराना फिथोब बे फिथोब जागोन बेनिफ्रायनो जों इन्दि जि दिहुननो हायो खुन्दुं बरननानै बे जाबाय सौरा न' बाहाय अनेक गुदाम आलासि दुमसि थाफैनो हायो बाहेरा न' होनो बेखौ सौरा जोंनि बर'आव बे सौरा न' आरो नै जोंनि बर'फ्रा गोदो खेथि बाथि मावखांनायनि उनाव जेलानाखि मोनाबिलि समाव फैयो गलियाव मोसौ मोसा खाखांनायनि उनाव जिरायनानै फाथो फाखायो बे फाथो फाखायनाया जाहैबाय जोंनि बर'फ्रा मोसौ दहरखौ फाथोजों दहर बानायनानै मोसौ खायोमोन नैबे फाथो फाखायग्रा बेखौनो होनो खेरेफा दा नै बे रोखोमै फाखायोमोन बेखौ फाक होयै होयै दहर दिहुनो बेनो जाहैबाय खेरेफा बेनि नामा धन्यबाद दा आंनि बुंनांगौआ बेनो दा न'खराव जेबायदि सोलिबोनाय गोदो गोदायनिफ्राय दा बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होबाय नोंथांमोना बेनिफ्राय मोजाङै बुजिनो हासिगोन बबेबाफोर थालांदोंबा बा गोरोन्थि जादोंबा निमाहा होनो हागोन गोजोन्थों गोजोननाय थाबाय दे